डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोलैयो ओमफ्राय आरो गामिया खैरानि बेनिफ्राय आरो बिदिनो आरो खस्थ' जानांगौ जादों आरो दा दैया एसेबां खस्थ' बेयाव गैयाबा दैमाफोराव लायनो गोनां जायो मालाबा आरो मालाबा मैदेर थायो मा थायो बिदिनो खस्थ' जानांगौ दा लोंनांगौबा बेखौ बेमार जागोन आरो बेमार जानानै ओरैनो बेसे बोसोरसो नोंथांमोना खस्थ' आं दा हाबा जाफैनाया 9 बोसोरसो जाबाय 9 बोसोर सरकाराथ' नायफैनाया नायफैबाबो जोंनो जेबोखौनो होआखैनो माथो आगोलावथ' दा मोजां जागोन सानदोंमोन दा माबायदि खालामो बेबो मोजां जागोन ना जाया नायनोसै बाय आंनि मुङा नारायण बसुमतारी आं ननके सुक्ला माने खैरानि गामिनिफ्राय बुंदोङो डिस्ट्रिक्टआ जोंनिया उदालगुरि समस्यायाथ' जोंनिया दैनि समस्याथ' एसे असुबिदायानो माने दैखौ जोङो बेफोरबायदिनो दैसायाव फैनानै माने बुरब्रबनानै जों दैखौ लोङो खावनानै इयावथ' जोङो इनि दा 30 बोसोरसो जाबाय जोङो जों आफामोन फैनाय समहालागै सानोबा जोङो 1990 मायथाइयावनो फैदों जोङो बेयाव बेफोरबायदि समस्याखौ जोङो जोङो मोनगोन होननानै आसा खालामना दङ मानो होनबा जोङो दा खोनादों सरकारनिफ्राय जिथु माने JJM जल जीवन मिशननि माबा मोनसे स्किम दङ बे स्किमनि मथे जोङो माने न'खरफ्रोमबो माने न'खर माने दै जगायगोन होननानै जों खोनानो मोनदों बेखौ जों दासिम मोनथ'वाखै दा जोंनाव बे गोदानसो गैथ'आनो जों गोदान स्किमसो माने हमदों जोङो माने जोंनि गामियाव माने गंनै सुबा जों होनाय जादों दा गंनै सुबायाव माने मोननै पिन पइन्ट होनाय दङ बे मोननै पिन पइन्टआव माने जोङो पाइपनि थाखाय मेजारमेन्टबो जोंनिफ्राय लाना थांबाय जों हरनाय जादों बे बोसोरसो जाखो लाना थांनाया थांनाय बोसोराव बारा गोबाव जायाखै थांनाय बोसोराव जायाखै नोंथांमोना जे गोबाव सम दैया जोङो दा जेनेबा नोंथांमोना दिनै आंखौ नै बेयाव लोगो मोनबाय बेखौबो जोंनि गामिनिया जायो जेब्ला आरो दैज्लां बोथोराव जे बे दैसायाव दै मोननाया दैज्लाङावल'सो मेसेङाव जोङो खुवानिफ्राय गामिनि गंसे खुवा दङ बे रायजोफ्रा गामिनि रायजो बयबो बे खुवायावनो जायो बे दैसायाव मोनबाल'सो खाथि जायो नङाबा 1 घन्टासो नांगौ जोंनो दै लायनो थांनायाव मैदेरनिफ्राय समस्या दङ सार मैदेरनि समस्या दैज्लाङाव बांसिन सिगां फैजेननायाव जों बहुद बेफोरबायदि खस्थ'आव जोङो भुगिनांदों मेलेरिया बायदिसिना बेरामनिफ्राय जोङो बेफोरबायदि जाबोदों दा एसे बेफोर दा गैथ'ला ओरैनो थेवब्लाबो एसे लोमजानाय साजानाया किसुमान जायो मालाबा नोंथांमोननि जे थांनायनि जे लामा बेथ' बहुद खस्थ' दैज्लां दैमाया देरोब्ला बेफोरबायदिनो जों बेमार आजार जायोबा मायबा समाव जोङो बेफोरबायदिनो खस्थ'यैनो बेरामिखौ जों बारहोयो नांगौ सरकारा थाबैनो जेन जोंनि बेफोरबायदि माबाखौ सुबिदाखौ जोंनो होयो नोंथांमोननि जे गामियाव जे दै साबरदालि बेयाव दङ 35-40 मोनबेसे गामि दङ नैबे जोंनि माबायावथ' बे गामिया गंसेयानो सुबाखौ मोननै खालामनाय जादों ओरैनो जों 35-40सो बेफोरबायदि न'खर दङ गासै